Borok sini hawa tong tu sini di perasaan tong tu di perasaan dalal suicana rampodo sama dia songhai borok lo kebang mana sini di perasaan dalal ngai tabok sini di perasaan tinang babo bisot ni lamano kasuna ni bangai kebeng ngai tong kusung ngai pasai tong borok sarkar tong tu tiwa soso jeng si ronai sanai bodol ta tong ni ronai bodol faini ni bikase sai tong mani ronai bodol hangkan ki roma borok central borok ni rajo borok ni borok icha ka keti prano rangsa busnai romane bikhari busnai romane oroni BJP rok tmai sa जोंना कि पन्से चालकनि जुग सिक्रि बर बाबनो थाखाय ठीक আছে जों जुग करे ठीक আছে माने का जों पावर करे पावर हो फासे जोंना आदर फासे पन्से चालक मै यांगै टुदै जों नों चालक माने तमा तबखा साइ तमन्दै अर सिमालंनि हि जों DM फाइब्रा मनो रामपटनि बसकाउनो सुइजानि रामपटनि बसकांगो नो एप्लिकेशन कक संलाइफ्रा DM बाय डाइरेक्ट फजाकनो हानाब्ला रामपट नोंले मकल ग्लां ग्लां के फेवगै नु गेदो सिमालं रनो नों रमाब्ला नों MLA तमनि बिरुदी पार्टी रुले रोमा रोन बातांग बो नि नों एमला तो दितानि खाया हजाल हाबले मुख्यमंत्री बार न साबो अनि प्रोग्राम गुरुं न बसाइ दङ अथस साका केबनो बाहायके सा एडिसि दखल खायनाय जों सादर नवानसो बुजे एडिसि बो बुबासा बै पासै सरकार जानाय उनिसि नवानसो अथस बिसिङो बाहायके बरनि टेकनिक जिनि हानो बाहायके बर सेगनाय बसि बरनि नाहर रुगनायले ताबो बुबाग्रानि जेबाबे मुभमेन्ट थासा निरक बर जत्तनो तेवेसेन्द्र ना खामबाय मारो निरक थासा तमनि बाय निरकनि सुबाय जत्तनि सुबा मुबायसि उमतिनि सुप्रीम कोर्ट बुबाग्रा जिनि निनि आनि जिनि फाबायसि असुजरा केस खायबि असुजरा बावमोन साइ तमन्दै अर सिमालंनि हि जों DM फाइब्रा मनो रामपटनि बसकाउनो सुइजानि रामपटनि बसकांगो एप्लिकेशन कक संलाइफ्रा DM बाय डाइरेक्ट हजाकनो हानाब्ला रामपट नोंले मकल ग्लां ग्लां के फेवगै नु गेदो सिमालं रनो नों रमाब्ला नों MLA तमनि बिरुदी पार्टी रुले रोमा रोन बातांग बो नि नों MLA तो दितानि खाया हजाल हाबले बर नुफानो नुया सिफानो सिया अथस कोरिया एकाडेमी बर्तमानि बाङै जे स्कुल खलाय रखा अथस रोमान स्क्रिप्ट नि बाङै बिरुदिता इंग्लिश मिडियाम तमानि खुलाव बो अनि व्यक्तिगत फाइदानो सिमिसनाय आं व्यक्तिगत आक्रमण खायनानि नाया जों गणतन्त्र रुल सामों काहा खायनाय न ताके बेंनि हायसिन